मैयानि जायफोरनाखि जाथाय जालांनाय सावथालनि दिनै दावराव बेनि सोमोन्दै आङो दिनै लाइभ फैदों। जाय जाथायाव दिनै जादोंमोन बे जाथाया मालसिं रड नेशनेल हाइवेनि साखाथियावनो दिनै जादोंमोन। बारा गोजान हाबलांनाङा। बे समाव जायनाखि आं स्कुटिजों थांबाय थादों, जाय बिथांमोना दि बुंगासिनो दङ बबेबा मोसौ सिखाव बायदिसिना दिनै सिखाव बायदि दिनै रावजों सावरायदों, नाथाय बे नङा। जाय दिनै मावदों बिथांमोना सिगांनो जाय स्कर्पिअ हाबदोंमोन बे स्कर्पिअनि दिनै सिगाङाव 1-2 मिनिटसो सिगाङाव लाखिनानै आं जेब्लानाखि थांबाय थादों बे समाव सिखा आरो लोगोसे थिर आरो बोरला बेखौ लानानै आंखौनो एकदम जबरदस्त आंनि गारिखौ लाखिबाय थादोंमोन। लाखिनायाव मोनैनि बिथांमोना गावसिनि दिनै लानाय बोरलाखौ हानहरनानै गावनायनि इसारा खालामदोंमोन आरो खालामनायजों लोगोसेनो हख्रावबाय गारिखौ लाखिनो हख्राव हरदोंमोन। हख्राव हरनायनि उनाव गारिखौ आंहा मोनसे थांखिनि गेजेराव आङो दिनै आंहा मोनसे प्रग्रामनि थाखाय आं लेखाखौ गथायहैनो दिनै थांदोंमन। लेखा राननो होननानै थांनायाव बिदिनो 7:30निफ्राय 8टासो समनि दिनै गेजेराव जेब्ला मोनसे बे रडनिफ्राय एसे सावथालपारानि दिनै गेजेराव हाबलांनाय एसे माबायाव टार्निं दङ। बे टार्निंआव बिसोर दलबो दामदों आरो लोगोसे दल दामनाय आरो सिखा लानानै आरो लोगोसे बोरला लानानै लोगोसे सिखा बोरला आरो लोगोसे बे दल दामनानै बिसोर लाखिदोंमोन। आरो बे लाखिनायनि दिनै गेजेराव जबरदस्त आं गारिखौ लाखियालासिनो बिसोरनि जबरदस्त लाखिनो बिसोरा जोंखौ हख्रावनानै उनजोंनिफ्राय बोरलाखौ गावनो नागिरदोंमोन। बिथांमोना दे बुंदों मोसौ सिखाव होनदों, नाथाय आंखौ मोसौ सिखाव बायदि नुयो नामा? बे जायगायावदि आंखौ बिथांमोना दिनै लाखिग्रोदोंमोन। बिनि उनाव आं जेब्लानाखि रडआव गाखोफैयो अब्ला बे स्कर्पिअ'आ बेगे जोंनि उनाव थ्रोब हाबलांबाय। बिसोरो हाबलांनायजों लोगोसेनो बै जेनाखि लाखिनाय बे मेन स्पटआव बिथांमोना मा जाहैखो जों बेखौ नुवाखिसै। नाथाय स्कर्पिअ'खौ जोङो लोगो मोनबोदों। 2 मिनिटसो सिगाङाव जों लोगो मोनलायबाय। माने बाराद्राय जागोन 40 आरो 50 मिटारसो गोजानाव लोगो मोनबोनाय। बे समाव स्कर्पिअ आरो आं बर'फ्रा रावबो गैया। नाथाय बिथांमोना थांनानै मा जाहैखो आंखौ लाखिनाय समावथ' आंहा बारग'बोबाय। बिनि उनाव बिथांमोना सौहैनायजों लोगोसेनो बिथांमोना सौग्रोफैनायजों लोगोसेनो आंखौ जों बेखौ नाथाय मिथिनो मोनाखै बा आं बेखौ मिथिनो मोनाखै। नाथाय उनाव आङो जेब्लानाखि न'आव जोंहा आमगुरि बारनानै खांख्ला बादा बारनाय फरेस्ट गेट मोनफैनायनि सिगांनो खबर हरबाय जे मानसि बुथारबाय होननानै। अब्ला बै जायगायाव जायनाखि बुथारगोन होननानै बुंनाय जायगायाव सानदोंमोन आङो गुबुन मोनसे। मानो होनबा बिथांमोना बेफोरबायदि खालामगोन होनना आं सानाखैमोन। आं सानदों माबा मोनसे प्रग्राम जागोन बा प्रग्राम जादों होननानैसो सानदोंमोन आं। नाथाय प्रग्राम जानाया दि दसे गैया, बाहाय रावबो दिनै आंबो दिनै बबेबा माबा मोनसे दिनै खामानि मावनो होननानै थांनाय नङा। आं स्टिक राननो होननानै थांनाय। आरो जाय बिथांमोना स्कर्पिअ थांदों बिथांमोनाबो आंनि नुनायाव बिथांमोना एक्सिडेन्ट जायाखैमोन, सालायलांबाय थादोंमोन। नाथाय बिथांमोना मा खालामदों अन्थाइ खुबैजादों ना माबा मोनसे दिनै खालामजाखो आं बेखौ जेबो मिथियाखै। नाथाय एडभान्स 1 मिनिट माने टार्निं 50सो मिटारसो गोजानावनो बिथांमोना क्रसिं जालायलायदों। नाथाय बिथांमोना सोर आरो बिथांमोननि खामानिया मा जों बेखौ मिथियाखै। आंबो बेखौ मिथिया आरो बिथांमोनाबो हयथ' आंखौबो लोगो मोनखादों, आंखौ नुखादों जानो हागौ बिथांमोनाबो। दा बेखिनिसिम मैयानि बे जाथायनि गेजेराव बे जाथाय थिलियाव जानानै फैनाय होनबा आंबो सासे नागरिक आरो लोगोसे आंनि बिबोनां सासे दंमोन। जबरदस्त गारि लाखिजानायाव जों सानैमोन। बेनिफ्राय आङो कारिगाव जानानै आङो डाइरेक्ट न'सिम सफैनायाव फट'खौ आंनो हरदों। फट'खौ हरनायनिफ्राय मानसिया बुथारजाबाय होनना बुंनायखौ हरसे उन्दुनो हालायै गोसोआव दिनै दासिमबो दुखुबो मोनदों। आरो बे जाथायाव जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाखौ खावलायनो सानदों जे जाहाथे बयबो गावनि जाथिनि दिनै सासे बर'
सुबुङानो जोबनानै थांबाय बाहाय खौसे जानांगौ आरो बयबो बेनि सायाव एक्सनखौ लानांगौ आरो जाय दिनै कालप्रिट खालामदों बे हाबाफारिखौ मावदों बिथांमोनखौ खुब खम समनि गेजेरावनो रायजोनो हगारना होनांगौ आरो बर' हारिनि गेजेराव हगारना होनांगौ हगाराब्ला बेनि गेजेराव रायजो राजा मा खालामनांगौ समाजो खोन्थागोन आं एसेखिनिसिम बुंनानै दोनथ'बाय दे रायजोफोर खुलुमबाय